दै बानाया खालामलांबाय दुखुथिया आबादारिफोरखौ सुफुंख'हायै दाहा। माइ गायग्रा हाया बालाबारिनि महर लाबाय। दै बानाया फबनानै गालांबाय दुखुथिया आबादारिफोरनि माइ आबाद गायग्रा हाखौ। माइ आबाद गायनानै जाग्रा हाया बालाजों फबजानायाव राहा गोथे जानांदों दुखुथिया आबादारिफोरा। बे नुथायानो जाबाय दुखुथिया आबादारिफोरनि गोसोआव सुफुंख'हायै दाहा लानानै माइ गायनायनि नुथाय। हाल खदाल नङा, आखायाव लावथि लानानै हाखर खालामना माइ गायनो गोनां जादों जरासे बोराय बुरिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कारिद्वार बियाबनि सैबारि गामिनि आबादारिफोरनि आबाद मावनानै जाग्रा गोबां बिगा हाफोरा बावैसो सिगां रायजो नाङैनो सोमजिनाय दैबाना सोमजिनाय समाव भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय बोरला दैया आबाद फोथाराव लोमसाव फैनायाव बालाबारिनि महर लादों। दिनै दुखुथिया आबादारिफोरनि दाहाखौ सोर नायसनगोन आरो बिसोरनि जेंनाखौ सोर बोस्रांगोन बेसो गिदिर सोंथि जानानै थाबाय। माबा दुब्लिखौ गथाय खुखा खुसिखौ लांबाय, फबनाबो गालांबाय, खेथिखौ गायनो हालिया, माबा गायनो हालिया, मा खालामगोन दा जोङो? बहुत उपाय गैला, उपाय बुद्धि गैला, उमुग गैला। जों मा खालामबा मा जागोन दा? जोंनो माबा मोनसे रेहाय मुल्य होनायबा जों मोजां मोनगौमोन आरो। खै बिगा लांखो नोंनिया? जोंनिया माबा 11 बिगा दा। 11 बिगा दा आरो हाखर दङमोन, हाखरखौबो लांबाय। बेबायदि आरो दा नै जों थुयै थुयैसो गायदो, खस्थ' खालामनानै बालि गोरानाव थुयै थुयैसो जों गायनो लगा जादों। मा खालामनो? गायाबाबो जाया आरो बेखौबो आरो लांनोबो हानाय दैबाना फैबा। मा खालामनो? दा गायदोसो हय आरो फायबाला दैबाना उमानो थानाय नङा। दा खस्थ' खालामनाबो थांगोन, ओरैबो थांगोन, माबाबो थांगोन। ओरैनो नोंसिनिल' लांदोंना सोरनिबाबो लांबाय? बहुत लांदो, बहुत जायगा थांदो, बे नांगौ थांदो, नोलोबारालागै थांदो। सोरबा एमएलए एमपिफोर नायफैदोंमोन? फायदोंमोनलै खालि माबा माबा बर' फायदोंमोनलै, प्रमद बर' फायनायमोन। दा बे दख' माबा मोनसे होगोन होनना बुंनायमोन, दाखौ गैयानो दख'। दासिमहालागै मा खालामो? बे आलिखौबो जागोन होनना बुंदो, इसिमोनबो जागोन होनना बुंनाय। मा नाममोनलै? शिब। जेनेबा जा गायनाय फुनायानोथ' दा नै मा जालांखो दा हाफोर दा जोंखिना हा एगारखिना दै बायना लाङाबा जागौमोन दा माइ जागौमोन। दा दै बायनानै मान नस्थ' निस्सास खालामना गालांबाय। दा गायनोबो माने खुन्थि दुइदि गायदो खस्थ' खालामै खालामै। ओमफ्राय आखाइ सायैसै खस्थ' खालामना गायबाय थादो दा। जों मा उपाय खालामगोन दा? दा आरो हथात दै बाना फैबा लांबाला जों दा खामानो गैला आरोसै। सेस जालांगोन ना दा जों मा उपाय खालामना जागोन? दा बिटिआर सरकारखौ मा होननानै खावलायहरगोन? मा होनना बुंगोन बिटिआर सरकारखौ? दा मा बुंगोन जों दा? उपाय दा मा खालामगोन दा? उपाय बुद्धिया दा माइया सोर मा होयोसै दा? बेसो दा खौराङा। हनुमान हार्डवेयाराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयार मुंनि गंसे हार्डवेयार गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबोल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयारनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयारनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयारा जगायनानै होगोन।